बर' थुनलाइ आफादनि गा 24थि जा बोसोरसालि जथुमा बेथ' आरो जोंनि थाखाय गोदान नङा जुदिव जोङो गोबां हाबाफारिफोर थानायाव मालाबा बोसोरफ्रोमबो फैनो हाया मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो हाया थेवब्लाबो फैनो हाब्ला मोजां मोनो दिनैबो मोजां मोनो आरो आं सानो बे जोंनि बिबान फैनाया दान्दिसे फैनानैहाय बेयाव सावरायमेलफ्राव थानानैहाय बाथ्रा खोनासंनाय आरो जोङो बर' थुनलाइ आफादखौ क'अपारेट खालामनाय जायो बिबान थालायनांगौ बे नङा स' बेनिखायनो दिनै आं गिदिर लिरगिरिबो नङा गिदिर थुनलाइ सोरजिगिरिबो नङा आं स्पेसियेलि ट्रेन्सलेसन वर्क एबा राव सोलायनायाव आं खामानि मावो आरो बेबादिनो आंहा गावहा आं सम बारा होनो हायाब्लाबो लिटारेचारनि एबा थुनलाइनि बागै आंहा मोनसे इन्ट्रेस्ट दं गावहानो पार्सनेलि बेयावखाय आं बेयाव नुजाथिफैदों मोजां मोनदों आरो जों आसा खालामगोन जे बर' थुनलाइ आफादनि जा जथुमा बे जथुमाया बांसिन बर' थुनलाइ सिबिनाय मोखां फारसे जालांगोन होननानै आं आसा खालामो थेंक इउ